बेसेबा मोजां समायना रमायना जायगायाव लोगोफोर हाथ'नानै नोंथांमोननो देखायलायबाय आं अखा हानायखौबो अखा हादों बायदि खालामाखैलाय नोंसिनि थाखायनो बिराद मोजां मोजां भिउस देखायगासिनो दङ गांफुवारनाय गोसोआ लिङो आंखौ सानफ्रोमबो Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर दिनै बोथोर सोलायनो लुबैदों एसे गरमाव थायै थायै बिराद आमुनि माने बानाय मोनबाय ओमफ्राय दिनै आं ओंखारबोदों शिलं थांनोहाय दा रङियाव अलरेडि मोनफैबाय नै ओमफ्राय गरमनि थाखायनो ओरैबायदि बाबोदों ब्लग बानायनो इन्ट्र'बो फैनानै डाइरेक्ट नै रङिया मोननानैसो इन्ट्र' फैदों दा लामायाव दङ थाथ'नानैहाय ओरै बेकग्राउन्डआव पार्टनारफोर दङ नुबाय दा ओमफ्राय जेकेटबो गाननाय जायाखै फुरा ओरैनो टि सार्टल' गानना फैदों आङो नै बे दङ प्रग्रामा साननैसोनि जागोन नोंथांमोना आपडेट नुबाय थागोन नै दिनै ओंखारबोबाय ओमफ्राय साननैसो थानानै फैफिननाय जागोन बिराद गरम ना जोंनिया जायगायावहाय माइ गायनो दै गैया ओरैबायदि प्रब्लेम जानानै दङ दा बेफोरनि थाखायनो एसे मा होनो गुसु लाफैनायसै होननानैहाय बेरायलाबायनो हारसिङैनो सल' राइड जियानो जा लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था गोबावनि उनावहाय दिनै राइडनि ब्लग लाबोबाय बयबो नाय ओमफ्राय शेयार खालामनो दाबाव ओमफ्राय चेनेलाखौबो एसे थाब बारायबावनायनि माने साबस्क्राइबार बारायबावनायनि आरो ओरैनो नायनानैल' ब्लग थाङो आरो दा बिदिब्ला थांबाय थानि रङिया मोनथारनोसै ससे थांला रङिया मोनबाय बिनिफ्राय आं डाइरेक्ट गुवाहाटि ओमफ्राय शिलं बिरबाय स' लेट्स गो ओरैबायदि बाथावथावलै गरमा हाबा अयथासार गरमलै खामजोबनायसो बायदि मोनजोबबाय आखायानो दा फैयै नै सानसारि मोनफैबायानो आङो डाइलगफ्रानो फैया जालायखादों मा बुंनानै गोजोन होनो हानांगौ जाखो बिराद सिन्था खालामबोदों आं सिन्था खालामबोलाय लाङाखै बिदि गरमावहाय खामनायसो बायदि मोनबाय माला गुवाहाटि गानो बेखौल' सिन्थासै आं सहैनायाथ' 3 घन्टाबो नांनाय नंला बेनिफ्रायहाय गोबावसै लास्ट मेयावहाय स्किम थांनायल' बिनि उनावहाय आं राइड खालामनाय जायाखै नोंथांमोना नायलांबाय था बेखौनो हागौमानि मोजां देखायगोन र' शिलंआवहायबो थांनाय बोसोराव फैनाय जायाखै बोसोरसे गेप जादों बोरैबाला बोसोरसेयावनो खेबथाम गाहाम जायो थिग गैया देग्लायनि बोसोरावहाय बेल'बो जानो हागौ आरो बोरैबाला आरो फैबावनायबो जानो हागौ मालाबा जोंनियानो गोरलैखा नालाय गिदिं गोदाबो नोजोराव बिदियाव एसे सिखाव बायदि जानांगौ नै ओरै हाग्रा जिं ओरै दंफां दङना बे सिं सालायखुमाबाय दा खिबु उनावथ' गाखोफाग्राबो गैया खिबु उनाव गाखोफानाय दंब्ला साइख्लुम एकदम सान्दुं खामसि नै बेफोरजों सालायदोंमोन आरो फाथ्थाबो मोनलाय लाङालै बिदि गाखोफाग्रा थायोला सान्दुं अखा जेबो फाथ्था मोना र' मा जानला मोनला बादिलाबायनो नागिरखोना माखोब्रा आंहा मानि सिन्था बिदि बारस'लि गैया हलै गाखोफाग्रा थायोला बिदिबो फाथ्था मोना लोगोफोर सान्दुं अखा बार बेफोरबो लाखिनो हालै नोंखौहाय खारखायो हारसिं गारियानो जों उनाव गाखोफाग्रा अनजालिया नोंनि पेट्रल गारिनि बेफोरबायदि खारखायो आरो हांगौ हमबाय गुवाहाटिखौनो बारस्लाबनो हाया मोनलायलांबाय नै हांगौहांनो हा गरम जानांगौना जामालाय जोबनाय बिसारां खाथि नामाब्रा सानलाय लाङोलै बिदियावहाय बोथोरा एसे गला महर हमबायलै लोगोफोर दा ससमा गोसोम गाननायखायसो बिदि नुखो आङो दाउखा बिदै बायदि जाहांबाय नै गुसुआथ' एसे हाबजेनदों मारैबा दाबो बरफानि मोनाखै नै गोबाव एसे बारा गोजान गैखाले ओंखाम जानानै टेनसन ओंखारबोबायलै अमा बेदरजों बेम्बुसुटजों जाना फैबाय ओमफ्राय नै दा लामाया एसे एरा मोनो बिदिब्ला अखायालाय मा सियालनि हाबा जाखोरा फ्रि थाइफ्रिना होबाय हाखु दाखु रेनकट गानबाय नै लंपेन्टआ रेनकट गानखांनानै अखायानो हागाबावबायसो दा नै जेकेट गाननानै होनांबाय 1 घन्टासो नांबावनाय लोगोफोर सहैनोहाय दा माबा दंबावो नै 30 किल'मिटार एसे खम 30 गैलिया शिलं जवाइआ लेफ्ट लानानै एरायसिगोन नै दाख्लैसो जवाइ फैखांबाय सालथेनायावहाय सैमा फिसाखौ लायदोंमोन जवाइआवहाय हरजों हर थांनानै
दखानाव फैफिननानै हराव सफैफिनबाय जों खखा आं गरम खखाया फैफागौमोन ओमफ्राय आंथ' लाबोफानो हाया खखा नोंखौ जायखिया जानो ब्लगाव नायबाय थादोलै खखा गोदाव सोराव कमेन्ट हरलाबायनो नाङा पिनुएल पिनुएल बिजु एटेन्डेन्सआ ज' हैनायसै आं कामान्डार भाई नोंसोर ज' थालायथ' र' आं फैफिनजासै रिजयस दखाना माला हाय नोंलाय रिजयसनि दखान गोदान खुलिबायनोलै गसाइगौवाना एकदम बाखिबानो थाजोबखानाय दां सिख्लाफोरल' जागो बेनि कास्टमारा जाबादि बुजिखाबाय आङो थैगोनलै थैगोन बे दखानाव थैगोन नियम र' एसे उनाव ज' फैफिननायसै भाइफोर हारसिंब्रा जामा जामा मोनो लामाखौनो एरा एरा ज' ज'लासो इन्ट्रेस्ट मोनो एसे ओरै ब्रुंनो एकदम हारसिंबाथाय सुखुवा बारा मोजां मोना सल' रायनायखौहाय जियानो जा सहैथोंसैल' लोगोफोर सिङावनि बुस्थुफोरखौ नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दङ र' गाबोननि नेक्स्ट ब्लगावहाय स' नाव शिलं हाबफैथारबाय नै ओरै गुदुं सिंजों आग्राजों लानानै ट्रुप हाबोब्लानो शिलं हाबफैबाय ओमफ्रायहाय ओरै सिदा थाङोब्ला जवायाव थांबाय नै हाबगौ हाबबाय हगारदोलै गैयाब्ला नै जों हाबगोन नै बे जाहैबाय बारापानि सोर समायना जाखारायला अखानि उफानावहाय दा नै मा होनो रेनकट गाननांबाय आं एसे फ्रि हाबावदोंमोन ओमफ्राय ओरैथ' हागासिनो दङ ओमफ्राय दा नै गन'बा माथो नोंनि मालाबो फासिनानै दङ नै पुष्पा जुथे गानाय बे मिजिंनि माला मिजिंनि आं नायनायसै बासिना दा माथो नों बुस्थुआ मोजाङै बारलांगोन र' आंबो थानि लोगोफोरमोनब्ला दा ओरै फैदों नै जास्ट बेराफानिखौ बारनानै लाखिथ'दों आरो आं बेहाय माबा गाननाय उमियाम लेक नायग्राफोर बिसोरो सोर नायो उमियाम लेकआव खोनाय बेखौ नायनोसो केमेरा अनफ्रामब्रबदों आंनिया ओमफ्राय ओरैसै अखा हाबायलै जायानै लामायानो बोरैबा सिदा जायोमोनला बे लामाया एफाग्ल' नाङा जागौमोन नै जिबौ बायदिल' है बन्द' खालामनाय जासिगोन लोगोफोर केमेराखौ बन्द' डेन्जार हाबाय नै अखाया मबाइलाथ' जेबो नङा दैयाव सोमब्र'जाग्रा नालाय हाथों अखाया थान्दासो जानांगौ मबाइला गेजेराव लामायाव अखा लोगो मोनथेनानैहाय एसे लेट जाबोबाय सफैनाया ओमफ्राय लामायाबो ओरैबायदि ट्राफिकमोन दा रुमाव एसे फ्रेस जायै मायैहाय खेबसेयाव फैदों आं मानसिफ्रा जरा जागासिनो हारसिङैनो मोननै अर्डार होखाबायलै बेखौ जाजोबनानै सिरि उन्दुना थानायसै आं बाहेरायाव दसे देखायनानै रुमाव थांफिननोसै एसे गोजानानो जायो आं थानाया 3.5 किल'मिटार जायो आरो माबा साइस गैयिसो जाफैदेरलाबायोब्रा खहामा नायदिला अखा हानानैहाय देखायनो हायाखिसैलै लोगोफोर गाज्रि दामोनसै एसे थगाय बायदि जालायबाय पुलिस बाजारनिफ्राय ओंखारगोमोन उनाव अखा द्राम होना होबायना डाइरेक्ट फैबाय आङो सिबोबाय एसे ओमफ्राय ओंखाम जानो हाबबाय आरो दा नासो जानायसै बेफोरनो नै जाना लाग्रोनायसै दे लोगोफोर होनब्ला एसे गोथाव बायदि मोन्दों ओंखामा आसु मोनामारा उफाय गैयालै जासाबनायसैखौनो ओंखाम जानानै बेरायनायसै लोगोफोर दिनै सेकेन्ड दे गुड मर्निं बयखौबो फुं नालाय ओमफ्राय दा ओंखामावहाय नै मोनसे नागा किटचेन दङ बे जाहैबाय बेखौ बुंथ'लिया नामखौ ओमफ्राय नैबे बेम्बु सुट अमायानो जानो र' गोथाव जानानै थांगासिनो दं बेरायनो हटेलसा गोथावलै मोसौ बेदर नोबो नै नांबावगोनसो
Chicken bamboo shoot nago. Cholo, hoमब्ला थांबाय थानि ना मा बुङो बेनो नै लामाया बरिया दिना एसे गुसु ओंखायनो आं जेकेट गानदों ओमफ्राय राइडिं जेकेटखौथ' आं हटेलावसो गारबोबाय बानानैहाय दा नै बेफोरनो लामाया बरिया चलो माइकआ सोदोंना एक्सट्रा सोदोंलै दायो गैयाब्लाबो 60 किल'मिटार बेबायदि दङ आरोखि बा होजोंनो थाबायनांगौसो नायनायसै बेसे गोजान माबायदि बोरैबाला थांबावलायसो आं थाबायलायनांगौला ओंखाम बांद्राय जाद्रायबायलै नागा सिख्लाफोरनि ओंखाम लामायाथ' बरियानो हो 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 माबादि मोन्दों सदा लामाया खिन्थु मोजां नंजोबा दे ओरैबादि जिगजागखा नै बोरैबा जिबौ बादिल' नै बेखौनो सोर गिदिंबाय आरो हबावनो सोर गिदिंफिनलायबाय एसे ब्रेकिं सिस्टेमफ्रा मोजां नङाब्ला बांद्राय गेलेफैजानाय नङा आरो बेहाय हनै जायगाफ्रा मोजां ना भिउसफ्रा बड'लेण्डनि गरमखौ होखारनोहाय बेहाय फैनांबाय आं दा बेफोरखौ नायना नोंथांमोनाबो एसे इन्जय लादो ना मा बुङो बे अखाया मोजां हाबा मावाखिसैना एसे रमान्टिक बिदि अखा हाना होनालाय बारा मोजां मोनालै बिदियावहाय एसे मिस खालामो माबा माबि जुथायाथ' सिजोबनायसै नै साफा सिजोबालै जुथाया अखा होबाय खिन्थु होबाय बिराद हाबाय टट मेसेजल' फैदों सोर सौखोलाय बै साला सिख्लाफोरनि मेसेज जेव फै जेवल' फै वारिलां मोननायनि सिगांनो नोंथांमोननो एसे मोजां जायगा देखायबाय आङो र' बेफोरखौ नायनो ओरैबायदि मोजां समायना जायगा बेफोरो ओमफ्रायहाय नै लामाया बिथिंनो थांगोन ना दायो दा ओरै अखा हानानैहाय एसे थाथ'दों हाथायखादोंसै होननानै ओरै आंखौ गारनानै होहाबनोसै आं अखा हागुयोब्ला ओमफ्राय बे मोनसे गामि बायदि नै एकदम बरिया नै बोरैबाला बे गोजाननि हाजोखौ मोजां नुहोनो होननाया बेफोरखौबो गोसोआव लाब्ला बेखारबोलै खाथियाव थांला जाखाया नुदोंना नै अखा फैबाय जिखि जाया लोगोफोर थांबाय थानि र' माबायदि वारिलां बियो देखायथारगोन आङो बुस्थुआनो जामा दाबो मोनोलै हाबाब बेबायदि भिउ थाब्ला बरिं जाया अबसे माने बेनि समायनायनि गेजेरसो थांदों नालाय दंबावो दाबो मा नेक्स्ट लेफ्ट बबे जाखो काचार होनदोंमोनलै नङालै बिसोरबो नोंसिनि उनाव थांला माला दाबायदो 53 minute 28 kilometer आच्छा र' लामाथ' बेनोखा जियानो जा सहैनांगौल' फैफिननांगौसो आं शिलं प्लाना एसे केन्सेल जादों नालाय ओंखायनो जों थानायनि बानायाखै आरो समायना मोनसे भिउ नोंथांमोननो देखायनि र' जकु भेलि बायदि नुयो बेखौहाय जकु भेलि लाइट बुंनांगोन क्रसखौ नांगौ बिराद गोजौआवहाय क्रस दं मोनसे नुबायदा जकु भेलि अफ शिलं माने मेघालयानि मेंग्लानाय मोनबायलै माला मोनबावनांगौ जाखो बेसेबां दंबावोब्रा 23 किल'मिटार 49 मिनिट टाच मोनसे सोमोनांथाव बुस्थु लाबोगासिनो दं नोंथांमोननि थाखायहाय नैबेनोसै जेबो गैया एसे देखायदों आङो नै अखायाबो ओरै गैयालाय नै फाल्थु जेराव आं फैयो बे जायगाफ्राव अखा हाना होयो हाय नायजाखालै माबाया
Welcome to Southwest Khasi Hills. बै हाजोफोरनि अन्थाइफ्राथ' गोदो न'नि आमोलाव नाव थाबथालाबायनायफ्रा बेनो जागोनरा ओइ सिथमफ्रानि बागदाव फैलायलायो डाइलगा गोमायोरा बिदिला आरो ओरैबा मा दङलाय मेंनाय मोनबायलै जाथारा लामाया एकदम लामा गाज्रिखा गयरे गयरा ओमफ्राय अयथासार मानसियानो मेंफालायखाबायरा गारिया ओरै इन्जिनजों खारनायानो है जायगाया आन्दां मिन्दांलै बोरै बोरै ओरैला ओरै हालायलायलां गोदाव सोरावसो मोनजोबबायनो जायगायानो लामाफ्रा मारै बिदि गोजा नै लामायानो बेसे गोजान मा दंबावो मोननोबा 12 किल'मिटार 28 मिनिटनो है मालाय बे गोदाव सोरावखौल' जाम्बा खालामबायसै नै ओरैबायदि असार जायगालै मोनसेबो बट गैया नै मोसौ फैलाबाय गोदाननिबा 2 मिनिट माने 700 मिटार दंबावो आरो बेफोरनोसै आरोलाय माथोबाव नायब्लानो जाबाय नै बेसेबा मोजां समायना रमायना जायगायाव लोगोफोर थाथ'नानै नोंथांमोननो देखायलायबाय आं अखा हानायखौबो अखा हादों बायदि खालामाखैलाय नोंसिनि थाखायनो बिराद मोजां भिउस देखायगासिनो दङ गोजोनदों दा नै मोनथारनोसै आंनि डेस्टिनेसना बेयावनो ओरैहायनो होद सोरनो होखोआखौलाय रावखौ नाखोब्रा आदसा लावखारफोरसो फाइनालि वारिलां भिउ पइन्ट सफैबाय नै नोंथांमोना नायलांबाय थाबा गोजौआव नारखोलांगासिनो दङ दायो मेंखानायखालै बिराद मेंनाया बांद्राय खास मोनाखैना जायगाखौहाय भिउ पइन्टल'सो वाटारफलफोरब्ला साबसिन मोनबावोसो नायना लाबानो जाबाय नै नुबाय दा पिक भिउ पइन्टआव दङ थिखिनियावहाय भिउसफ्रा बेनो नै नोंथांमोना जा नुनानै दङ बेनो ओरैबायदि बार गुसु बारो अखा फ्रि हागासिनो दं आरो ओरैना फैनायाबो खम जाया थांनायाबो खम जाया आं थांथारगोन दायो नोंथांमोननो देखायगासिनो दङ गालाय लामाया आं थांगोना जाहैबाय ओइदिखौ नै ओरै थांगोन नै ओरै going देर थिल देर नैबेसिम आरो बेबायदि जागोन फैफाबाय था नोंथांमोनाबो ओरै लामाफोरा मोजां मोननानै गिदिंजोब्बाय ओमफ्राय दा थांफिननोसै नै ओरै दहाय वाटारफलसाव थांनो हालिया दा नोंथांमोना थांफिननाय लामाखौ नायहर नैबेजों थांगोन दायो